खुलुमबाय। गुबुन मोनसे आयदाखौ लानानै आं फिन फेसबुक लाइभआव फैफिनदों। जिहेथु जोङो बर' साफ्रोमबो सुबुङा बे बिथिंफोरखौ क्लियारलि मिथिना लानाया बयनिबो गोनांथि दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय BTR गोरोबथानि जिहेथु one of the signatory organisation आरो स्टेक होल्डार, आरो बे गोरोबथायाव NDB नि मोनब्रै आफाद UBPO जों बयबो ज'यै दङमोन। आरो दिनैबो जों ज'यैनो एखे स्पिरिट, एखे सान्थौ, एखे सिन्थाजोंनो जों खामानि मावगासिनो दङ। दा कार्बि आंलं आरो राभा हासं बे मोननै ओनसोलाव माखासे जिखिनि थासारि सम सम नुजादों, बे थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खोब कसियासलि आरो खोब सिनसियारलि जोङो गोथौहै इसिङाव हाबनानै जों खामानि मावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मट'आनो जाबाय बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोननि सेफगार्ड, बिथांमोननि प्रटेकसन, बिथांमोननि सेफटि सिकिउरिटि, जोंनि आइडेन्टिटि, जोंनि लेंगुवेज आरो कालसार बेखौ प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे बेखौ प्रमसन खालामनाय, आरो बर' सुबुङा जि ओनसोलाव रायजो जानानै दङ बे ओनसोलनि हा हुखौ रक्षणा बेक्षण होनाय, आरो जायखिजाया बर' सुबुंनि सायाव इनाय थासारि जायोब्ला बा बिनि सायाव जुदि इनजास्टिस जायोब्ला, सोरबाया जुदि दमन खालामनो नागिरोब्ला बिनि सायाव न्याय आरो जास्टिस नागिरनानै जोंनि मोनथायखौ लानानै जोङो उदाङै जोङो बयजोंबो गोरोबनानै थांना थानाय, जों रावनिबो अन्याय, रावनिबो हिंसा आरो रावखौबो जोङो इनाय सानफेराखै आरो सानबोफेराखै। नाथाय जेब्ला जोंनि सायाव सम आरो थासारिनि माने बै समफोराव आरो दिनैबो माब्लाबा माब्लाबा जोंनि सायाव जेब्ला जेब्ला दमन जादों, जोंनि सायाव जेब्ला जेब्ला इनजास्टिस जादों, जोंनि सायाव जि जि समाव डिसक्रिमिनेसन बैखम्म जादों, जोङो जेब्लायबो आवाज जोङो दैखांदों गणतान्त्रिक भाबै, आरो सरकारा खोनासंनो बाध्य जादों। दा बे बिथिङाव कार्बि आंलं जिल्लायाव बा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सिङाव बर' फिसाफोरा उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो बेयाव रायजो जानानै दं। आरो 1951 मायथाइयाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल जेब्ला सिक्स सिडुल सोरजिनाय जायो आरो नर्थ काछार हिल माने अट'नमास काउन्सिल जेब्ला सोरजिनाय जायो, बे डिस्ट्रिक्ट काउन्सिल, बिनि समनि सिगांनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बे ओनसोलाव रायजो जानानै दं। आरो जुदि जोङो नायो कार्बि आंलंआव 50 निफ्राय 60 रोजानि बारा बेयाव बर' सुबुंनि पपुलेसन गैया, बेखिनियाल' बेयाव दङ। आरो बर' सुबुंनि सुबुं अनजिमायाबो गोबां बेयाव बाङाखै, खारन बर'नि जि फेमिलि प्लेनिं आरो जि दानि जि पपुलेसन ग्र'थ बियो जथेस्थ' माने जोंनि पपुलेसन ग्र'थआ खम जालांगासिनो दङ। मालाबा थैनायनि संखिया बारायदों, जोनोमनि हारा खमायदों, आरो बिनि थाखायनो बे मोनसे थासारियाव एन्टायार बर' हारिया दिनै पपुलेसन बिथिंखौ नायोब्ला जों बेबायदि नुयो। दा कार्बि आंलंनि बर' कसारि जि बर' सुबुंफोरा जि बेयाव जुग जुगनिफ्राय थांनानै दङ, आरो बिथांमोना दिनै हाजोआरि ST नि मर्जादाखौ दिनैसिमबो मोननो हायाखै। 2003 सनाव कार्बि आंलंनि बर' कसारिनि थाखाय हाजोआरि मर्जादानि थाखाय एकर्डआव लिरनाय जादोंमोन BTC सुक्तियाव, आरो 2020 सुक्ति जाजासिम जिहेथु बे दफाया इमप्लिमेन्टेसन जायासै बा बियो बे मर्जादाखौ माने जोङो मोननो हायाखिसै। 2020नि 27 जानुवारिनि बे एकर्डआव फिन खेबसेबाव कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि ST मर्जादानि मेटार खोथाखौ बेयाव रोखायै लिरफिननाय जादों। आरो भारत सरकारखौ बै समावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा एकर्ड सिगनेटरि लिडारफ्रा क्लियारलि बुंनाय जादोंमोन जे जि सुक्तिनि धारा बायदियै आधाराव बे जेंनाया जोबनांगौ, दिनै जोबासै, फिन बेखायनो बे दफाखौ जोङो लाबोफिननो बाध्य जादों। आरो भारत सरकारनि कमिटमेन्टआ जाहैबाय जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि बर' सुबुंफोरनो ST हिलनि मर्जादा होगोन, बे मोनसे बिथिं। आरो जोङो जुदि कार्बि आंलंनि अट'नमास काउन्सिलनि गोलाव समनि जुदि बेयाव गुबुन गुबुन सरकार फैदों, मालाबा कंग्रेसनि, मालाबा ASDC नि सरकार फैदों, मालाबा दिनै BJP नि माने बेयाव काउन्सिल सरकार दङ। गुबुन गुबुन हान्जाया गुबुन गुबुन दैदेनगिरिनि नेतृत्वआव कार्बि आंलं काउन्सिलाव सरकार दाजादों। आरो बै समाव जयन्त रंपिया जि समाव कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारमोन 1991आव, बेयाव मोनसे सिद्धान्त डिसिसन लानाय जादोंमोन, CEC आवबो मोनसे रिजलिउसन लानाय जादोंमोन जे कार्बि आंलंआव रायजो जानाय बर' कसारि सुबुंफोरनो हाजोआरि मर्यादा होनायनि थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEC आ रिकमेन्डेसन खालामो आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम। आरो टाइम टु टाइम AGP नि जि मोनसे सरकार दंमोन, बे AGP नि सरकाराबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हाजोआरि ST नि जि डिमान्ड आरो बिथांमोननो जे ST हिलनि मर्यादा होनांगौ बेखौबो बिथांमोना समर्थन खालामदों आरो भारत सरकारनो रिकमेन्डेसन आरो प्रप'जेलखौ दैथायहरदों। दा रिसेन्टलि जों नुबाय जे 2003नि एकर्डआव ST हिलनि दफाया दङ, 2020नि एकर्डआव ST हिलनि दफाया दङ जे हिलाव बर'फोरा हिलनि माने ट्राइबेलनि स्टेटासखौ मोननांगौ। आरो कार्बि एकर्ड जि रिसेन्टलि जाबाय मोनस्नि आर्म्स रिभलिउसनारि ग्रुपजों, बेयावबो बे खोथाया क्लियारलि मेनसन दङ जे प्लेन्सआव कार्बिफोरनो माने प्लेननि ट्राइबेल होनांगौ। दा कार्बि सुबुंफोरनो प्लेननि ट्राइबेल होनायाव प्लेननि ट्राइबेलफोरा कुनु डिमत गैया। जोङो स्पस्त नितिजों अल आसाम ट्राइबेल संघ आरो 19था ट्राइबेलनि प्लेन्सनि जि अर्गेनाइजेसनफोर दङ, जोङो बेयाव माने पजिटिभलि बिथांमोनखौ मदद होगोन आरो जानांगौनि थाखाय जों सरकारखौ दाबि दैखांगोन। नाथाय ST हिल मर्यादा कार्बि आंलंआव मोननांगौनि थाखाय खोब टेकफुलि बै समनि आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा कसियासलि आरो सिनसियारलि जोङो आगान सुरनो गोनां जादों। कारना जाबाय बेयावनो माखासे आफादफोरा बेखौ लुबैजाया। दिनै प्लेन्सआव कार्बिफोरा प्लेननि ट्राइबेल मोननांगौ, हिलाव बर'फोरा हिलनि ट्राइबेल मोननांगौ, भाइस भार्सा मोनसे मेकानिजम तयार खालामनाय जादों। आरो बे मेकानिजमनि आधाराव हम डिपार्टमेन्टआ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनो बर'आ ST हिलनि मर्यादा मोननांगौनि थाखाय गासै माने जिखिनि प्रसेसखौ कमप्लिट खालामनानै ट्राइबेल माने एफेयार्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ इण्डियानो होनानै दोनदों। थेवबो दिनै पार्लियामेन्टआव बे बिला फैनांगौमोन। फिसा फिसा ट्राइबेलफोरखौ अल अभार इण्डियाआव फ्राय 15थासो साब ट्राइबखौ खालामनाय जाबाय। बर'आ अलरेडि जोङो माने अल अभार इण्डिया जों ट्राइबेल, आसामाव जोङो प्लेन्स ट्राइब, दा हिल ट्राइबनि मर्यादाखौल' बेयाव सोफादेरनांगौ। आरो बे खालामनायाव जोंहा जेबो माने रावनिबो उसुबिदा जाया। खिन्थु बेखौनो बावैसो मोनसे जोङो थासारि नुबाय जे जोंनि आथिखालाव जाय कार्बि आंलंआव जि सरकार दङ, आं मुंखौ लानो सानाखै, भेरि माच सेन्सिटिभ इसु, बे सरकारा बेखौ बे रिकमेन्डेसनखौ 1991नि रिकमेन्डेसनखौ बेखौ नाल एन्ड भइड खालामनानै बेखौ उइद्र' खालामनायनि रिजलिउसन बिथांमोना लादों। आरो लानायनि उनाव गुबुन गुबुन आफादफ्रा बेखौ डिमान्ड होदों होननानै बिथांमोना लादों। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफाद, BTR नि चिफ मानगोनां प्रमद बर', जों गासैनिबो रायलायनाय आरो इनिसियेटिभआव आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै नैबे जे रिजलिउसन बिथांमोना लादोंमोन उइद्र' खालामनानै बेखौ बादा होनायनि जे रिजलिउसन, बेखौ जोङो उनाव राताराति हरनि गेजेरावनो दैखांहोफिननो हानाय बा बेखौ माने बे डिसिसनखौ उइद्र' खालामफिननायनि मोनसे फिन डिसिसन बिथांमोना लाफिननो गोनां जादों। दा बेखायनो कार्बि सुबुंफोरजों बर' सुबुङा जेबो सुथुर गैया, खिन्थु बिथांमोननियाव मालाबा मालाबा बेबायदि थासारि जायो, बेबायदि सानो जे कार्बिनि अधिकारखौ बर'फोरा दखल खालामगोन नामा। खिन्थु हयरेस दिनै बर' बड'लेण्डआव जेरैबायदि जोंनि माने ट्राइबेलनि जे मर्यादा आरो अधिकार, बेयाव दिनै जेरैबायदि एनक्रचमेन्ट जादों, बेयाव गुबुन गुबुन जेरै थासारि सोमजिदों, बयबो सानो जे जोङो अधिकार मोनाखै, जों अधिकारनिफ्राय बन्सित जादों। आरो दिनै बर' सुबुंफ्राबो ट्राइबेल जानानैबो दिनैबो जोङो बबेबा बबेबा सेक्टराव दाबो जों फिल जायो, जों बहाबा बन्सित जादों नामा, बहाबा जोङो अधिकारनिफ्राय जोङो मोनाखै नामा। आरो बेफोरखौ लानानै जोङो माखासे प्लेनिं परिकल्पना खालामनानै जों आवगायलाङो। दा कार्बि सुबुंफोरा दिनै बेयाव बिहारि बिथांमोननि जे मोनसे एनक्रचमेन्ट लेन्डनि इसु, दिनै मोनसे कनफ्लिक्ट जों नुजादों, गुबुन गुबुन कमिउनिटिजों कनफ्लिक्ट नुजानायखौ जोङो नुनो मोन्दों। खिन्थु बिथांमोना बर'आ जिहेतु ट्राइबेल, कार्बियाबो जिहेतु ट्राइबेल, आरो बे बिथिङाव बर'खौ बिथांमोना मालाबाबो सुथुर होननानै साननाङामोन। खिन्थु बिथांमोननियावबो माखासे फेक्टर्सफोर दङ, माखासे एजेन्सिसफोर दङ, जायफोरा बर'फोरखौ लानानै जेब्लाबो बिथांमोना सानो जे बर'आ जुदि एडभान्स जायोब्ला बिथांमोननि अधिकारा खर्ब जागोन नामा। आरो बे खोथाखौ लानानै कार्बि आंलंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम रंहां बिथांमोननो जोङो स्पस्त बादि खोथा जोङो बुंदों जे बर'आ कार्बि आंलंआव जोङो नोंथांमोननि थाखाय जोङो फेक्टर नङा, नोंथांमोननि थाखाय जों इस्यु नङा। आरो कार्बि स्टुडेन्ट एस'सियेसन जिखिनि दङ जोंनि CCTOA coordination committee of tribal organisation of आसामाव जायफोर दङ आरो जायफोरा प्लेनाव ट्राइबेल नागिरनानै KSA आफादा दिनै हाबा मावबाय थादों, बिथांमोनाबो जोंजों मददाव दं जे हाजोनि मर्जादा बर'फोरा मोननांगौ, हायेननि मर्जादा कार्बिफोरा मोननांगौ। दा रायलायनानै जोङो स्पस्त खोथाखौ जोङो फोरमायसेयावबो दिनै आगस्टान क्रामसा होननाय सासे सुबुङा माने मोनसे उल्था थासारि सृष्टि खालामनानै जाय हाया बर'निखा बेबो 1 बिगाल' हा आरो बे हाया बर' सुबुंनिनो, आरो बे सुबुङा जाय कार्बि सुबुङा बे हाखौ सेनो फैदोंमोन, बे सुबुङा गुबुन गुबुन एजेन्सिजों लोगो जानानै बेबायदि हा सेयै सेयै फाननायनि बिथांनियाव रेकर्ड दङ। आरो बे खोथाखौ लानानै जेब्ला जोङो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै दिल्लीयाव जोङो मानगोनां स्टेट हम एफेयार्सनि मन्त्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमनो थांदोंमोन, कार्बि आंलंनि जोंनि आथिखालनि चिफ आरो बिथांमोननि MLA आरो बिथांमोननि जि डिफुनि जि MP बिथांखौ लोगो हमनानै जों बे खोथाफोरखौ शेयार खालामदों। आरो बे बेलायाव बिथांमोना उनाव बुजिनो हादों जे बे इस्युफोरखौ जों रिजल्भ खालामनांगोन। बर' कार्बिजों जुदि गावस्रानानै डिभाइड जानानै जों थायोब्ला, ट्राइबेलजों ट्राइबेल जों जुदि गोजान जानानै थायोब्ला जोंनि भबिसतआ मालाबा मोजां जानाय नङा, बेखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो जोङो बेखौ बिथांमोननि फिलिंसखौ होदों। आरो बे बिथिङाव जन इंति काथाराबो पजिटिभ मोनसे खोथा बुंदों जे बिथाङा माने सिनियर मस्ट IAS अफिसारमोन, दा रिटायार्ड जाबाय, जे बर' आरो कार्बि जे ट्राइबेला जे इउनाइटेडलि थानांगोन आरो बेयाव बर'फोरा दिनै फरेस्ट राइट एक्टनि आधाराव हा मोननांगौ, बेयाव जि हा हुनि जि जेंना दङ, थासारि दङ, बे सुस्रांजानांगौ। बे गासै खोथाफोरखौ जोङो कार्बि काउन्सिलनि मानगोनां चिफ बिथांनो जोङो मोजाङै रोखायै फोरमायदों। दा बेखायनो बेफोर इस्युफोरा खोब कसियासलि आरो सिनसियारलि थांनो गोनां। आरो बेखायनो गोबां ससियेल मिडियायाव गोबाङा डिसकास खालायो, दिनै बयबो गावबा गाव एंगोलजों स्टाडि खालामो, एसेसमेन्ट खालामो, आरो रियेल फेक्ट रियेल खोथाखौ मिथियालासिनो गोबां समाव गोबां माखासे नेगेटिभ खोथाफोरखौ बा जेफोर रियेलिटिनि आधाराव नङा बे खोथाफोरखौसो गोबां बांसावनानै दिनै जोंनि गौथुमफोरखौ आफादफोरखौ गोबाङा माने सोंखारनायखौ जों नुनो मोनो। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा सिङाव थानानै जेरैबायदि जोङो गेब्लेनायनि गेजेरजोंब्लाबो जों गावनि सिनस्रियाव गसंथानानै बेफोर जेंनाफोरखौ जाहाथे बर' आइ आफाया खुनु कारनाव खुनु जायगायाव सार्भाइभेलनि क्राइसिस जाया, बिनि थाखाय जों जेब्लाबो नोजोर होबोदों आरो हाबा मावबोदों। दा बेखायनो कार्बि आंलंनि बर' फिसाफोरनि जि मोनसे मर्जादा, बिथांमोननि जि लं जि बार्निं इसु आरो बे मोनसे थांना थानायनि मोनसे लाइफ लाइन, आरो बे मर्जादाखौ मोनाब्ला जों गासै सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, इमप्लयमेन्ट बिथिङाव, जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक बिथिङाव जोङो माने दिनै बन्सित जागासिनो दं। आरो बेखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिसपुराव थानाय बर' दैदेनगिरिफोर, दिल्लीयाव थानाय बर' दैदेनगिरिफोर, BTR काउन्सिलाव थानाय बर' दैदेनगिरिफोरजों जों टाइम टु टाइम जों सावरायदों जे कार्बि आंलंनि जेंना जेंसिखौ जोङो वान्स फर अल जुदि खेबसे जोङो सुस्रांनानै होनो हायोब्ला बर' हारिया जोङो 1 घन्टाबाबो कार्बि आंलंनि जेंना माने सुस्रांजानायनि उनाव जोङो मोजाङै उन्दुलांनो हागोन, आं बेखौ जेब्लाबो सानो। आरो बे जोंनि मोनसे गिदिर मोनसे थांखि आरो सिमां, जि सिमांखौ लानानै बड'फाया बै समावनो रेस खालामदोंमोन बड'लेण्ड आलादा रायजोनि समाव, आरो बेनि उननि समाव बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो बेखौ रेस खालामनांगोन। बे मोनसे बिथिं। गुबुन मोनसेया जाहैबाय जे राभा हासं अट'नमास काउन्सिलाव आथिखालाव बर' फिसाफ्रा गोबां रायजो जानानै दङ। बे काउन्सिलनि सिंनि आधा माने गामियानो बर'फोरजों बुंफबनानै थानाय, आरो बड'लेण्डआवबो BTRआवबो राभा सुबुंफोरा दङ। बर' राभा डिमासा कार्बिनि सोमोन्दोआ जथेस्थ' खाथि, आरो बेखायनो जों जेरावखि थाया मानो ट्राइबेला ट्राइबेलनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों गोरोबलायनानै थानायखौ जों लुबैयो। दा दिनैनि समाव बड'लेण्डआव थानाय राभा सुबुंफोरनो जास्टिस आरो न्याय बिथांमोननि अधिकारनि खोथाखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनानै हाबा मावगासिनो दं, हाबा मावलांदों आरो जों इउनाइटेडलि ट्राइबेल हिसाबै जोङो बेयाव माने खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि फरायसा आफाद जोंनि फरायसा आफादजों जों ज' ज' खामानि मावगासिनो दङ। दा राभा हासं अट'नमास काउन्सिलाव गवालपारा दुधनैनिफ्राय लानानै बक' साउथ कामरुपनिफ्राय लानानै जिखिनि बर' ओनसोल बर' सुबुंफोर दङ, राभा माने हारिनि सुबुंफोरजों जों संसार जानाय जोंनि जिउ खुंनायाव जों गोरोबलायनानै दङ। नाथाय बे इसुफोरानो जोंखौ मालाबा मालाबा जोंनि गेजेराव माने कनफ्लिक्ट, मालाबा मालाबा डिबेट डिसकासनाव कनफ्लिक्ट, मालाबा मालाबा जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेजफोरखौ लानानै जोंनियाव बे खोथाफोरा कुइसनफ्रा फैयो। दा बेखायनो रिसेन्टलि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै जों इन्टारिम काउन्सिल दाबाय, बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ। थांनाय 2020 सननि जोबनाय पार्टिं आरो 2021आव इन्टारिम काउन्सिल दानायनिफ्रायनो गासै 36था समस्थिखौ लानानै गामि नटिफिकेसननि खामानिखौ बर' कसारि काउन्सिलनि बिथांनि काउन्सिलनि चिफ डेपुटि चिफनिफ्राय लानानै गासै EM फोरा हाबा मावदों, एबसुआ हाबा मावदों, UBPO United बर' पिपल अर्गेनाइजेसना हाबा मावदों। दा बेखौ मोगथाङाव जोङो समस्ति दानानै नटिफिकेसन खालामनो हायोब्लासो बर' कसारि बे जि अट'नमास काउन्सिलनि पुर्नांग अट'नमास स्टेटासा मोनसे लिगेल आरो मोनसे इलेक्टेड काउन्सिलखौ जों मोननो हागोन। दा बेखायनो जोंनि हाबा मावनाया कन्टिनिउवास सोलिगासिनो, नाथाय फिसा फिसा माखासे खोथाखौ लानानै दिनै राभा हासंखौ लानानै राभा दल संगठनफ्रा बिथांमोनाबो जातियताबादि माने माने लामाजों फैनाय जातियताबादिखौ आधार खालामनानै बिथांमोनाबो हाबा मावबोदों। गोबां माखासे समाव सोमावसारनाय जादों, जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदोंमोन। दा बर' फिसाफोरनि साननाय आरो लुबैनाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलाव जों बयबो थानो मोननांगौ आरो बेखायनो आसामाव थानाय माने सिक्स सिडुलनि बायजोआव गासैबो बर' फिसाफ्रा सेटेलाइट काउन्सिलाव थानो मोननांगौ। बे बयनिबो एक मत एक सिन्था आरो बे स्पिरिटखौनो लानानै जोङो आसाम सरकार भारत सरकारजों जों खामानि मावगासिनो दङ जे गासै बर' ओनसोल बर' गामिफोरखौ आसाम सरकारा नटिफाइ खालामनायनि गेजेरजों बे काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौ। नाथाय गुबुन फारसेथिं राभा आफाद, राभा दल संगठन आरो राभा हासं जि जोंहा काउन्सिल दङ, बिनि चिफनिफ्राय लानानै बे काउन्सिलनि जेसेबां दङ बे बिथांमोना सिक्स सिडुल दाबि खालामनानै सोमावसारबोदों आरो सिक्स सिडुल आन्दलनजों बिथांमोना भारत सरकारनियाव दाबि होदों, आसाम सरकारनियाव दाबि होदों आरो राभा हासं अट'नमास काउन्सिलनि माखासे सेन्सिटिभ माने माने सारिखिमा बे सोरगिदिंखौ नायनानै बेयाव जिहेतु इलिगेल इनफिल्ट्रेसन जादों, बे जिहेतु मानकासार बांलादेश धुबुरिनि नियारेस्ट आरो वेस्ट गवालपारा साउथ गवालपारा, যদিও बेयाव गार' हिल दङ तथापि होमब्लाबो बेयाव बे दिगा जथेस्थ' भालनारेबल आरो बिनि लेन्ड प्रटेकसन बेयाव थानाय ट्राइबेलफोरनि आइडेन्टिटि राभा बर' गार' बे गासैनिबो आइडेन्टिटिखौ लानानै दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो सानाखै नङा सानदों जे बेखौ बे ओनसोलखौ बोरै प्रटेकसन खालामनो हायो। दा बेखायनो बिथांमोना दाबिनाय बायदि आसाम सरकारा रिकमेन्डेसन हरदों भारत सरकारनिसिम जे बे ओनसोलखौ सिक्स सिडुल हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ बा भारत सरकारा सिक्स सिडुलनि मर्यादा होनांगौ। खिन्थु भारत सरकारा माब्ला बेखौ सिक्स सिडुलनि मर्यादा होगोन, माला बिनि स्टेटासखौ होगोन बा दानानै होगोन, बे आल्टिमेटलि भारत सरकारनिसो मेटार बा भारतनि जि बिथांमोननि हम डिपार्टमेन्ट दङ बे बिथांमोननि आल्टिमेट माने सिद्धान्त हिसाबैसो बेयो जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ लानानै दिनै नैबे जि सलुसन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बे लेभेलाव भिलेज नटिफिकेसननि सलुसना जथेस्थ' दिनै लेंदि जानानै थाबाय आरो बिनि समाधाननि थाखाय गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों आरो गिबि मन्थ्रिखौ जों खावलायनायाव मोननै खोथाखौ जों स्पस्थ'यै बुंदों जे बर' कसारि काउन्सिलाव बर' सुबुंफ्रा थानो लुबैयो आरो बिनि थाखाय बिनि मर्यादाखौ होनांगौ आरो राभा हासं अट'नमास काउन्सिला सिक्स सिडुल जि दाबिदों बेयावबो जोङो बादा होआखै, खिन्थु सिक्स सिडुला माला जागोन दिनैनो जों बुंनो हाया। आरो जेब्लासिम सिक्स सिडुल जाया बर' सुबुंफोरा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानो मोननांगौ। आरो जेब्ला राभा हासंखौ सिक्स सिडुल खालामनाय जागोन, सिक्स सिडुल माने ट्राइबेलनि काउन्सिल, बेयाव ट्राइबेला इकुवेल राइट्स इकुवेल मर्यादा मोनगोन, जाहाथे बेयाव राभा बर' बयनिबो माने जि मर्यादा बिनि अधिकारा जाहाथे इकुवेल थायो, बे खोथाखौ जोङो नोजोर बोनानै आसाम सरकारजों जों सावरायदों। आरो बे खोथाखौ आङो रोखायै बुंगोन, बड'लेण्डआव बिटिआरआव बर'फोरा बिग ब्रादार आरो गासैखौबो लानानै जोङो ज'है थांनांगोन आरो बड'लेण्डनि बिटिआरनि सार्थनि थाखाय हाबा मावनांगोन। बर' कसारि काउन्सिला एक्सक्लुसिभलि बर'फोरनि थाखाय आरो बेयाव बर'आनो बेयाव किं मेकार, बेयाव गुबुन हारिनि खुनु खोथायानो फैया, खारन बर' गामिखौ लानानैसो काउन्सिलखौ सेटेलाइट दानाय जादों। राभा हासं अट'नमास काउन्सिलाव राभाफोरा बिग ब्रादारनि रलखौ प्ले खालामनांगोन आरो बेखायनो जों आरसुजों टाइम टु टाइम जों रायलायबाय थादों जे नोंथांमोना बर' गार' गासिखौबो लानानै बयनिबो इकुवेल राइट्स इकुवेल प्रिभिलेज होनायनि गेजेरजों जुदि अनलायलायनायनि गेजेरजों बिश्वासनि गेजेरजों जातीयताबादनि आधारखौ लानानै जोंनि राव थुनलाइ जोंनि संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारखौ जों जुदि इकुवेलि लांनो हायोब्ला बेयाव खुनु डिबेट आरो बेयाव खुनु माने कनफ्लिक्ट फैनायनि खोथा गैया। कार्बि आंलंआवबो सेम, बेयाव कार्बिफोरा बिग ब्रादार आरो बेयाव थानाय आदार जिखिनि ट्राइबेल दङ बे ट्राइबेलफोरखौ बर' थाबाय बेयाव गुबुन गुबुन दिनै दङ, बिथांमोनखौ लानानै ज'है बिथांमोना बिग ब्रादारनि रलखौ लानानै थांनांगोन। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आसा खालामदों जे कार्बि आंलं आरो राभा हासंनि जि क्रुसियेल जि मोनसे थासारि बेखौ जोङो गोख्रैनो समाधान खालामनो हागोन। आरो दिनै आं बे मोननै इस्युखौ बुंनाया जिखिनिखौ बुंनो हायो आङो बर' आइ आफा रायजो राजानो फोरमायबाय, खारन बे दिगखौ लानानै जों सिरियासलि खामानि मावदों। गोबांनियाव बे खोथाखौ जोङो अपेनलि बुंनो हाया आरो माखासे बुंनो हायै माखासे खोथाफोर दङ जे खोथाफोरा कनफिडेन्सियेल आरो बेखौ जोङो सरकारजों जिहेतु जों खोब टेक्टिकेलि सरकारखौ जों प्रेसार बिल्डिं खालामनानै जोंनि जेंना जोंनि अधिकार आरो आसामाव थानाय गासै बर' आइ आफानि आइडेन्टिटि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि अधिकारनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन। आरो बे बिथिङाव जोङो गासैखौबो बिश्वास आरो माने जातीयताबादनि आधाराव जोङो लामा हान्थिलांनायखौनो दिनैनि टाइमनि राइट डिसिसन होननानै जोङो जेब्लायबो सानो। गोजोन्थों, खुलुमबाय।